बे समाव बिटिआरनि गासैबो रायजो राजा आरो आसाम नाङैनो जों इउपिपिएल दोलोनिफ्राय जि 21 तारिखआव जानो गोनां जि जोंनि मेगा कार रेलि इउनिटि आरो पिस शान्ति आरो माने समन्वय बेखौ लानानै 1000निबो बारा जि गाबोन जोंहा कार रेलि जागोन आरो बे कार रेलियाव बाहागो लानो फैनाय आं गासैबो जोंनि इउपिपिएल दोलोनि लाइमोन गांखंनि आफादगिरि महरै गासिबखौबो आङो गोजोननाय बावहरदों। मानो होनबा बे समाव जों उदालगुरियाव चिरां क'क्राझार आरो बाक्सानि गोबां माने इउपिपिएलनि मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा सफैनानै दङ। आङो नैबे प्रेस मिडियानि दारै जाहाथे गाबोननि रेलियाव जोंनि जि माने हानजा सुरगायारि जि रायजो राजाफोर दङ बा जोंनि लाइमोन गांखंनि जि दैदेनगिरिफोर दङ मोनसे डिसिप्लिन बिराद माने मोनसे माने गावखौनो खाबथाबना लानानै जाहाथे बे गोलाव जारनि जिहेतु क'क्राझार दतमायाव जों थाबथाहैगोन माने सिंजों जानानै ओरै मुसलपुर जानानै सालबारि जानानै ओंखायनो बेवहाय माखासे मानि हासुनाय खिनायनि बायदिसिना जेंना नुजागोन। बेखायनो जायफ्रा हानजा सुरफागोन बिसोरो जाहाथे गारिफोरखौ लाइनाव सलायो जाहाथे दैखौ माने लोङा बारा माने दै बारा लोङोबा माने उसुबिदा जानो हागौ आरो जानायखौबो जेसे हागौ एसे लाइट जाहाथे जायो माने खम जाहाथे जायो बेखौ बुंखाबाय। आरो जों मुसलपुराव जोङो माने मोनसे पेकेट लान्च होगोन आरो जोङो बिजनियाव टि मोनसे जोंहा बेवहाय आयजन दङ आरो बेबायदिनो जोङो दतमायाव थांगोन। बेखिनिखौनो आङो फोरमायनो थाखाय नोंथांमोनखौ लिंहरनाय जादों आरो आं आसा खालामदों गाबोननि रेलिया नर्थ इस्टल' नङा माने आंनि लाइफआव इण्डियायावनो बेबायदि मोनसे माने रेलि जागोन। आंनो माने बेखौ माने हारसिंनो माने जोंनि दोलोखौ लाफानानै रायलायनाय समाव जों बेखौ हमदांनो हादों। बे बयनिसायबो देरसिन जागोन होननानै जों आसा खालामदों। बेबायदि लाखिनायनि गेजेरजों रायजोफोरजों माखासे सावरायनायफोर बिदि हाबाफारि लागोन नामा? जोङो बेबायदि जेबो प्रग्राम लायाखै। खालि जोङो जोंनि स्ट्रेंथेन जों दाख्लैनो बुंखादों जे जोङो गोबाव सम बिपिएफ दोलोजों जेनखांनायनि उनाव जोंनि जि रायजो राजाफोर जोंखौ मोजां मोनग्रा जोंनि वार्कारफोर बिसोरनि गोसोआ हाजारबाबो एसेबाबो डेमेज जाजोबना दङ। आरो गाबोननि जि नुथाय जों जे सान्थि मोजां मोनग्रा रायजो राजा जों दे मानगोनां प्रमद बर'खौ ओरैबायदि मोजां मोनो रायजो राजाया बेखायनो जोंनि रेलिया पार्टिया आयजन खालामदोंबाबो अनसुंथाया गावबा गावनि थावा जोंना गावबा गावनि होनानै फैनाय रायजो राजा दाहालागै जोङो 500निबो बारा गारिया जोंहा अलरेडि स्टक जाफैदों आरो गाबोन फुंसिमहालागै 8थायालागै आङो बेखौ 100% बुंनो हायो 1000निबो गारि बारा माने 1200-1300 गारि ओरैहाय जोंहा बे रेलिया जागोन। जों रायजोजों मोगा मोगि दा जाथ'वा खारन गोलाव रेलि नालाय उसुबिदा जागोन ओंखायनो जों बे प्रग्रामखौ लायाखै आरोखि। जोङो अदालगुरि नैबे नलबारि जि जोंनि गेलेग्रा फोथार बिनिफ्रायनो जोङो मानगोनां आफा उपेन्द्रखौ जों बेवहाय बिबार बावनानै आरो मानगोनां जोंनि प्रमद बर' सारा फैनानै आरो जोंनि एमपि माखासेया फैनानै आरो एमएलए बिथांमोनखौबो जों लिंहरदों। बिथांमोनहा बेवहाय जोंखौ माने फ्लेग अफ खालामगोन आरोखि। मोनसे आलादा सोंथि जिथु नोंथांनि जिथु बे मुसलमानफोरनि ट्रफि लानाय आदसा बेखौ दिनै ससियेल मिडियायाव जे बिपिएफनि माइनरिटि सेलनि जि नेतारि बिथाङा हारिखौ लाजि फोनांदों माने दा बिपिएफआ आंनि टपिखौनो गिखादों। आंनि टपिखौनो दा गिखानानै दङ। नैबे गिनायखायनो बिथांमोना गोबांबार बाब्राब खोथा बुंगासिनो दङ। आं दा जों लाइमोन गांखंआ गोदान मोनसे माने मोनसे जोङो मुस्लिम जोंनि जे माने जाथिफोर दङ बिसोरनि खाथियाव थांनो थाखाय जिहेतु इलेक्सन समाव जों बिथांमोनहा बहुद गोजानाव थांदोंमोन बेखायनो बे खाथियाव बिथांमोनखौ लाबोफिननो थाखाय जों आरो मोनसे स्लगजों गोदानहै मोनसे हाबाफारि जोंनि लाइमोन गांखंआ लादों। बेनो जाहैबाय माने बिटिसि
दे